आंनि भिडिअ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनाय बावहरबाय। लोगोफोर, फुंनि समायाव आं न'नि लांगोना मोखाङाव मोनसे गोरलै भिडिअ खालामनो आङो सानबाय। आङो भिडिअनि आगोलाव गुसुं इन्ट्र' प्ले खालामनानै होबाय, नोंथांमोना बयबो नुखाबाय आरो ससियेल मिडियाआव गोसारगासिनो दङ। बर'नि सासे बिर जोहोलाव, गोलाव सम गावखौ संग्राम खालामबोनाय, बावसोमबोनाय एम बाथा। बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दाउखा बिदै जोमै दाखा। बिथांखौ खाना लाबोनाय पुलिसा गोबां ससियेल मिडियाआव गोसारगासिनो दङ। दा आङो बिथांनि सोमोन्दै गुवारै आङो बुंनो सानाखै बा बुंनो गोसो गैया। दा आं बेखौल' बुंनो सानदोंदि बेखौ खाना लाबोनाय खाथियावहाय बिनि अनजालि बिसि आरो फिसाजो। आङो बांसिन नोजोर होनाया बे, जेला बेखौ खाना लाबोदों, बिनि फिसाजोआ गोदोना गोबाना गाबदों। दुखुनांथाव बाथ्राया बेसो, बयहाबो मोनसे प्लानिं थायो, सिमां थायो, गावनि बिफाजों रुजु रुमु बोथिसेब्लाबो ओंखाम जानो, गावनि बिसिजों अनलायनानै बोथिसेब्लाबो ओंखाम जानो। नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां बेबायदिनो जोबथेसालियाव जोबजानाय गोबां जोहोलाव जोहोलावजोफ्रा गावनि आंगो बिसाय, गावनि आंगो फिसाजो, गावनि आंगो बिसि, गावनि आंगो बिमा बिफाखौ नुयै दिनैसिम दङ। बेखौ सिन्था खालामना नायोब्ला, सानना नायोब्ला, बर'फोरा माब्ला उदां अख्राङाव दावबायनो हाबावगोन, बेखौ सानफ्लाङो। गोबां बेबायदिनो जोहोलाव जोहोलावजोफोर दङ, माब्ला जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै गावनि आंगो बिथायाव फैनानै गावनि आंगो बिसिजों रुजु रुमु संसार जागोन, गोबां दङ। दिनै आंबो बुंनो सानदों, आंनिबो बिबथै दङ। आं गोसोखांदों, बेहाबो फिसा दङ, बिनि बिसि थैना थांबाय, बिनि फिसाफोर दङ, दा जोबथेसालियाव गोबाव सम जोबजानानै दङ। ना बिसिनि मोखां नुलांखो, ना फिसाफोरनि मोखां नुखो, ना खबर लाखो, ना फैब्रबनो हाखो, जेबो बिनि सिनसाब गैया। आरो माब्ला गगोन बिनिबो सिन गैया। बेनो आला दिङा जोबथेसालियाव अरायसमनि थाखाय दङ। दा आंनि साननाया बे, दिनै जोंबो गालांजानाय हिसाबै जोंहाबो दुखु दं। बे जोंनि बिबथैयाबो, आंनि बिबथैयाबो प्लानिं दङमोन, गावनि बिसिखौ, गावनि फिसाफोरखौ लानानै सिमां सुजुदोंमोन बा बयहाबो। दा बेबायदिनो गोबां जोबथेसालियाव जोबजानाय गोबां बर' जोहोलाव जोहोलावजोफोराबो मोनसे थांखि दंमोन। बिथांमोना जों हारिनि, जोंनि थाखाय, हारिनि थाखायनो सेक्रिफाइस खालामनानै जाबाय। बे फुटेजखौ आं नोजोर होनाय, आं गोसोखांदों, बेबायदि जोबथेसालियाव गोबां जोबजानाय बिनि थालांनाय बिमा बिफा फिसाफ्राबो बेसेबां दुखुआव दं, बेसेबां दाहा दं। आंबो दिनै आं सानदों, गोबां दुखुआव गोबां दङ। दा बिथांमोना माब्ला गबोफिनगोन, माब्ला गावनि गोबाय देरायाव फैनानै रुजु रुमु संसार मोनजागोन, माब्ला बर'आ उदां अख्राङाव दावबायनो हागोन? बर' हारिनि थाखायनो जुदि जोबथेसालियाव जोबजादोंब्ला बिथांमोनखौ बर' हारिनि जोंनि दैदेनगिरिफ्रा बख'नांगौ, उदां खालामनांगौ आरो बिथांमोनखौ उदां अख्राङाव दावबायहोनांगौ, गावनि असे बिसाजों, गावनि असे बिसिजों, गावनि गोबाय देरायाव रुजु रुमु संसार जाहोनायनि सिमां सुजुहोनांगौ। दा आं भिडिअनि गेजेरजों आं बेखौल' बुंनो सानदों, जाय दिनैहाय जोबथेसालियाव जोबजादों, बिथांमोननि न'खराव थालांनायफ्रा दिनै बेसेबाङाव दुखु, बेखौ आङो भिडिअनि फुटेजजों आङो रोमै रोमै सानदों आरो आङो गोसोखांदों आरो आं बे भिडिअखौ खालामनाय जादों। आरो आं गोसोखांदों, आंहाबो सासे बिबथै दंमोन, बेबो जोबथेसालियाव दङ, दिनै बिनिबो फिसाफोर दङ, बिनि बिसि थैलांबाय, दिनै आंखौ गोसोखांदों। बेनिफ्राय आंनि लुबैनाय हास्थायनायाबो बे, थाबैनो बिथांमोनखौबो गासैखौबो बर' जोहोलाव जोहोलावजोफोरखौ उदां खालामनानै उदां अख्राङाव बिरबायहोनांगौ। आं बेखौनो खावलायनानै आंनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै।